jadi दिनै जोंनि सिबिजाथाव माने जोंनि बर'नि समाजारि बिथिङाव आरो धोरोमारि बिथिङाव जि मोनसे जोंनो गियान होबोदों मानाव गेदेर माने रुपनाथ बसुमतारी बिथांनि जिथु रुंसारि जानाय बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोद खहा आरो जोबोद जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान। दिनै जोंनि बर' हारियाव धोरोम होननायनि जेबो माने जोंहा सिनायथियानो गैयामोन, नाथाय बिथाङा बर'नि जिथु इसोर सिबिनाय बेखौ लानानै जोंनि जिफोर माने फुजा फाथाल होनाय बेफोरनि गासै गुदिखौनो संबिजिरनानै बाथौआनोदि गुदि आरो बे बाथौखौ सिबिनाया जि धोरोम आरो बेबायदि जोंनि माने जिथु आसार खान्थि इसोरखौ फोथायनाय इसोरखौ सिबिनाय बे गुबुन धोरोमारिफोरनि बायदि जोंहाबो मोनसे एखुथा आखुथाय दङ आरो बेखौ लानानै जों बयबो जयै मोनसे डिसिप्लिन फर्मजों जोंनि धोरोम सिबिनाय जोंनि मोदाय दावदाय सिबिनायखौ खालामलांनांगौ बेखौ बिथाङा माने गासैनोबो फोरोंनानै होदों आरो बिथांनि गेजेरजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम जानानै बे बाथौ गौथुमनि गेजेरजों दिनै माने जोंनि धोरोमनि बाथ्राफोरखौ जों दिनै बयनोबो मोनथिहोनो हादों आरो दिनैहाय बेखौनो जोंनि धोरोम होननानै बर' हारिया दिनै सिबिबाय थानो हादों आरो धोरोम हिसाबै बेवहाय जेसेबां माखासे जोंहा जुक्तता दं बेफोरखौबो बिथाङा जिखिनि जोंनो फोरोंलांदों बेखौ लानानै जों दिनै माने बयबो मोनथिनो हादों बुजिनो हादों। गतिके बिथां नङामोनब्ला दिनै बर'नि बे बाथौ धोरोमा धोरोम हिसाबै माने गनायथि मोनगौना मोनामोन गायसन जागौना जायामोन बेखौ जों बुंनो हायो मोनसे गिदिर सोंलु आरो बिथांखौनो बिन्दो हिसाबै लानानै केन्द्र हिसाबै लानानै बर' हारिया धोरोमारि बिथिङाव समाजारि बिथिङाव खौसे जाबोदों। नाथाय बैसो बेखौ जों हास्थायबाबो लुबैब्लाबो जों हमथानो हाया। माथ्र बिथाङा जेरावखि थाया बिथांनि जिउमाया जोंखौ जेन अरायबो जेरैबायदि फोरोंबोदों जेरैबायदि गियान होबोदों बेबायदि जाहाथे माने बोर सारस्रि हरबाय थायो बेखौल' आङो आरज गाबबाय बिथांनाव। सार बिथाङा दिनै अरायनि थाखाय रुंसारि जालांबाय, नाथाय बिथाङा जे दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनगिरि आफादगिरि बेजों लोगोसे थुनलाइ बिथिं आसामनि बिथिङाव गोबां खामानि मावदों। बिथां रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोसोखांथिखौ अरायजोर खालामनो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ? नङा, आं सानो बेखौथ' गिबि सिगां साननाय जाया। साफ्रोमबो मानसिनि जिउआवनो जायहा समाजारि बिथिङाव माने मा होनो बायदिसिना अबदान दं आरो बायदिसिना माने बिहोथाय दं बेफोरखौ अरायबो गोसोआव लाखिहोनो थाखाय इयुन जोलैनोबो बिनि सोमोन्दै मोनथिहोनो थाखाय बायदिसिना हाबाफारि लानाय जायो। ओंखायनो दिनै गासैबो गेदेमा बिथांमोनहा फैदों जाय बिथांमोना आंनिख्रुइ जोबोद बांसिनै बिथांनि जिउनि सोमोन्दै बिथांनि हाबानि सोमोन्दै मोनथिगौ आरो आं सानो थारैनो बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन दिनैनि उनाव आरो निस्सय बेखौ जों खालामनांगौ। बेवहायल' होननानै नङा, बयबो जों बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखिनांगौ। बिथाङा गिबि आफादगिरि होननानैल' नङा, बिथांनि गुदियावनो जोंनि बाथौ धोरोमनि दिनैनि दिनाव हाग्रानिफ्राय बबेबा माने नोङो दैमा दैसानि सेरनिफ्राय जेराव जोङो फुजा होयोमोन बेनिफ्राय फैनानै जोंनि गामियाव राजुहा फोथाराव रायजोनि फोथाराव बाथौ थानसालिया दिनैहाय जायगा मोनफैदों आरो जों बयबो दिनै आफा बोराइ बाथौखौ खालि सिजनेल मालाबा गारजा फुजा मालाबा माने बेबायदिनो मा होनो बायदिसिना बे फुजाफोरखौ होनायनि अनगाबो सानफ्रोमबोनि जिउआव जोङो आफा बोराइ बाथौखौ मुं लानानै दिनै सिबिनो माने राहा खालामनानै लानो हादों। बेनि गासिबो गुदिया बिथाङानो आरो बिथांनि बे सानस्रिनिफ्राय आरो बिथांनि बे माने धोरोमनि बाथ्राखौ बयनोबो फोरमायनानै होनायनिफ्रायसो जयैनो बेखौ जोङो खालामनांगोन होननानै
बाथौ धोरोमारि गौथुमखौ दानाय जादोंमोन बे जोंनाव रङियावनो जादों बे समाव बिथांजों लोगोसे रङियानि बशिष्ठ बर' होननाय जोंनि जायगायाव आरोखि आं बेयावनि बिनि नालाय ओंखायनो बिथांमोननि बाथ्रा दङ जे गुनि गियानि मानसिजों बिथांमोनहा गासिबो ज' जानानै बे धोरोमारि गौथुमखौ दानानै आथिखालनि बाथौ धोरोमखौ सिबिनाय आरो जयैनो माने मोनसे हाबाफारिजों गेजेर गेजेर इसोरखौ सिबिनाय दिनै मंगलबाराव माने आफा बोराइ बाथौखौ माने मुं लानानै सिबिनाय बोसोराव खेबसे जयैनो माने बाथौ गोथार बाथौ सान हिसाबै बाथौ धोरोमखौ सिबिनाय बे गासिबनिबो गुदियाव बिथांनि गतिके बिथाङानो जोंनि जेब्लायबो माने थुलुंगा होगिरि आरो बिथांखौ गारनानै जोङो बाथौ धोरोमनि बाथ्रा सावरायनो हाया ओंखायनो थारैनो आं सानो दिनैनि उनाव बिथांखौ जों बोरै जुगामि जोंनि गेजेराव दोननो हायो जेराव इयुन जोंनि हारिनि मानसिफ्राबो बिथांनि माने गेजेरजोंनो जोंनि हारिनि जारिमिनखौ मोनथिनो हायो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।